बिराद बारा जाथारदों आखाइ आथिं सानाय बिमायाबो हारसिं जना दोङो नै लोमजासोनाय गोजां दं उन्दु थागोन सिरि मा बेबायदि लोमजादों नों हामगोन दे हामगोन खर' सानांदों थाबाय गिनाया फुङाव थांदोंमोन दहाय फुङावबो जारिरानो आरो खासिनाव दासो थांलायदोंमोन एबार हाबानो थाखाय खाबाय नै एबार मुलि लाना फैनो आरो जाखाया बिदि लोमजाबाथाय एसे डाक्टरनाव ट्रेन चेकिं मोनबाय नेरानि ट्रेन फैना दा टाइम जाबा फैगोन जोंनाव दा बेरेफुङानि माबा उन्दुनायाव सिनानि न'निफ्राय ओंखारनो नागिरदोंनो दरजा माखावनो जिबौ ना आरो जि गोसोम बिथिं खारदो आरो दा बिथिं नुवाखै गायथिं आइनो नुवाखै थांनायखौ नुदोंबालाय बियो बै बिसोर सिङावल' नायखो ओइ आंना सिङाव नाय बेखौ एसे बुद्रुना हाबोन थां जों जा गोसोमखा ini akor ronde uncing ini लोगोफोर जिबौआनो उथिग्रा उथिग्रा जिबौ नुबाय जिबौआनो बारस'बाय सासेयाबो जि लोमजादों नै जन्दिस जानो थांनाय दा जन्दिस जानो थांनाय आरो थिनाया सिनग्रा गानानै सिनग्राखौ ओरै माबाबानो लाबाय आयना ओरैनो आयनानो जिबौखौ नागिरबाय थादों ओरैथिं मुलिबो जायानो ओंखामबो जायानो लोमजानायानो हामलायना हरावबो जि लोमजादो दाबो देनजार हाव हाव जाबाय बिराद बारा जाथारदों आखाइ आथिं सानाय Ibu rumah mana sih ya?